गोलाव दिननि उनाव रायजोफोरनि आङो गाखोलायबाय आरो दा दिनै एसे थाक्का जानाय बायदि मोनाखै अबस्से दाखालि आं एसे साइकेल सालायनानै थांनायाव एसे थाक्का जानाय बायदि मोनदोंमोन आरोना बासाव गाखोबा माने एसेबाबो थाक्का जाखायो आरो दिनै आङो एसे काराव गाखोदों आरोना लोगोफोर थ' काराव गाखोबा आरो थाक्काया एसे खम जायो आरोना थ' एसे दाबसे जायगायाव आङो थांगासिनो दिनैहाय इन्टारेस्टिं आरो एसे मोजां नांदों नै खारगासिनो गारिया एसे दिन्थिगोन दा दसे उनाव आङो थांगासिनो आरोना दासिमबो मोनाखै जात्रा खालामगासिनो फाइनालि लोगोफोर जोङो मोनफैबाय नै ओरैबायदि मानसि वाव ज्राव ज्रावखा आरोना थ' मानसिनि फालोखौ नायदो एसे नै आङो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थायोब्लानो जाबाय भिडिअखौ थ' इन्टारेस्टिं दिनै नायलांबाय थादो आरोना एसे सिङाव हाबैनि दै लोगोफोर थांदिनि सिङावहाय थ' पेन्डेल सिङाव एसे हाबैदिनि ओरैबायदि गुवार आराम आरोना जायगाया बिराद मोजांखा नै गेटफोराबो बिराद बरिया थ' एसे सिङाव हाबैदिनि दिनैहाय लोगोफोर गुड निउज कनफारेन्सआव फैदोंमोन स' दा न' फारसे थांनो दिनि आरोना एसे दिन्थिलांगोन दिनै नै ओरैबायदि गारिफोरा जाम जाजोबनानै दंखायो नै गेदारिंफोरा ना स' दा न' फारसे थांदिनि आरो दिनै एसे
बेरायबाय आरो गारिया जोंना माहाय दं एसे दिन्थिनि आरोना गारिया जोंना सिगाङाव एसे थांगासिनो दङ दिन्थिलांगासिनो गारिखौ माबायाव लाखिनाय जादों गारिया माने नै ओरैबायदि गेदारिंखाना बेहाय जोंना एकदम सिगाङावसो दङ आरोना बैथिंजाय दा ओंखारनो हाखोन ना हादिया मिथिला गारिखौहाय दा बिथिंबो फुरा गेदारिं जानानै दंजोबो नै गारियानो गारि आरोना जोङो दा थांबाय थादिनि जोंनिया माने गारिया एसे प्रब्लेम जाबाय दा दिहुननो हायाखै नै एकदम जोंना सिङावसो दङमोन गारिया दा होथेजोबनाय बायदि जाबाय आरोना नै दा बोरै ओंखारबावगोन एसे नेनांसिगोन आरो माने ना दासिमबो माने मिटिङा जोबाखै नेगासिनो बेनिफ्राय जोंना सिङावसो दं गारिया माने कारमोन बिराद गोबाव नेबाय लोगोफोर जोङो दा थांनो ओंखारबाय नै गारिया जोंना फासिनानै दंमोन आरोना गारिया खुनुरुखुम ओंखारबाय नै गाखोनोसै दा बिराद नेबाय माने उफाय गैया दा थांदिनि आरो नै गारिजों गारि एकदम जोंना सिङाव जाम जानानै दंमोन माने दा फुल जाम उफाय गैया नै जेथिंबो गारि थांदिनि दा